हिनजावफोरा फानग्रा नङा मिथिबायना सोरबा बायग्रा दं नामा सोरबा बायग्रा दं नामा हरसे थाला नै बे मानसियावहाय थायो मिथियोना नोंसोर नुबायना लोगोफोर भिडिअखौ नुबाय दा मा बुङो बेनि बागैनो फंनैसो रायलायगोन बिदिब्ला आंनि इन्ट्र'खौ आं होग्रोनोसै खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोन बयखौबो गोदान मोनसे भिडिअआव बरायनानै लाबाय आसा खालामो भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो चेनेलाव गोदानब्ला फल' खालामाबा नोंनि खोथा मोजां मोनोब्ला खालाम मोजां मोनाब्ला दा खालाम अब्ला भिडिअखौ गोबाव खालामालासिनो जागायनोसै थौदो नायनानै लादो सोरबा बायग्रा दंबा फानथारसिगौलै आङो नै बे मानसिया न'आव थाया नालाय मिथिखाबायना नोंसोर सोरबा बायग्रा दंबा फानथारसिगौ आङो गोगोम दंखायो सनाफोर What the fuck बे मा भिडिअ एसे सानै हयै भिडिअखौ बानायदो बिथांजो बे जेनाखि नों ड्रेस गाननानै भिडिअ बानायदोंना बे ड्रेसा भेलु गोनां बेखौ नों भेलु गैयै खालामबाय बे ड्रेसा जोंनि हादर रैखाथि हान्जानि ड्रेस बियो बेखौ गाननानै नों बेफोरबायदि भिडिअ बानायनो समाया मिथिबायना इनसेल खालामनाय जादोंमोन बे भिडिअआ इनसेल बे भिडिअआ फानि जानो हाया लोगोफोर नायनानै ला नोंसोर फानिबा बेफोरबायदि जाया बे भिडिअआ फानि नङा बियो सोरखौबा टारगेट खालामनानै बनायनाय बायदि बानायनाङा मिथिबायना नोंनि थाखाय फानि जानो हागौ नाथाय गुबुननि थाखाय फानि जाया बे भिडिअआ मिथिबायना बे ड्रेसनि सायाव नों इनसेल खालामनाय जादों खर'आव नारेंखला खालि जाजोब्बाय नामा नोंसिना कन्टेन्टआनो गैला नामा क्रिएट खालामनो नोंनि भिडिअखौ अनेक नायबाय आं नोङो गासिबो नेगेटिभ सिस्टेमनिल' भिडिअ बनायो मा भिडिअ बियो बुंनायनि लाइन दं मा देहा सोलेर फाननो जासिनाय थां माथां भिडिअ होनो फाननो नागिरनाय बायदिसो बुंनाय बाथ्रा नों लास्टआव बे खुमब्रा फिथाइ जोगोनार फिथाइ देखायबा जानाय नङाथ' बिनि सिगां नों मा बुंदों बेखौ साननानै नाय नों उनावहाय नैबे खुमब्रा फिथाइ मबाइलनो माबानो देखायबा जानाय नङा बिनि सिगां नों मा बुंदों बेखौ रिमाइन्ड खालाम नोङो रिभिउ खालाम दा बैफोर ड्रेस जेनाखि सार्भिस मावो बैफोरनि हिनजावफ्रा बे भिडिअखौ नुबा मा सानगोन आरो जेनाखि बे सार्भिसखौ मावनानै दं बै मानसिफ्रा नुबा मा सानगोन साफ्रोमबो बे ड्रेसखौ गानग्रा हिनजावफोरा फानग्रा नङा मिथिबायना गावनि देहाखौ अननाय बिसोरहा दङ मिथिबाय जानो हागौ नों देहा फानग्रा मोखां गोरा हिनजाव बिनिखायनो नों बे भिडिअखौ बेफोरबायदि बुंनानै लानो हादों जानला मोनला बनायनो नाङा दे भिडिअखौ मालायनि गोसोआव थिर गावनाय बायदि बानायनो नाङा आरो नेक्स्ट टाइमाव बेफोरबायदि भिडिअ दाबानो एसेनोसै लोगोफोर बांद्राय बुंफ्लांबायबो जानो हागौ आं खिन्थु आं मोजां मोनाखै आरोना बिनि बुंनाय स्लाइं लेंगुवेजफोरखौहाय बियो उनाव खुमब्रा फिथाइना जोगोनार फिथाइ देखायनो नाथाय बे नङा ड्रेसनि सायाव बानायदों बे भिडिअखौ माबा जानो गैला अखा हाबाय थानाय बोथोर